So, Zilzilla girls and boys, welcome back to the my Boro Hindi Roaster YouTube channel. So, dini जों माखासे funny video clip ni सायाव roast video लानानै फैलायबाय आरो जुदि नोंसोरो आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ subscribe बानाय लोगोसे खाथिनि बेल आइकनावबो थुनानै all notificationआव सेट खालामनानै ला मानोना बयनिख्रुइ सिगांसिन आंनि भिडिअखौ नुनो मोननायनि थाखाय By the way, भगवाननि मुं लानानै भिडिअखौ जागायनोसै ओम केरी बाबानि ओम आइए देखते हैं बैठचंद मजा आएगा एंटरटेनमेंट जेबो भिडिअ लाबा एसे इमोशनल भिडिअ आरोना ओहो आव मा दुखु गोनां खोथा जालायखो दे एसे जोंनोबो फोरमायनानै होदो जा मानसिया कमेन्ट होदों बियो रियेल नाम लानानै आंनि सेराव फैलाय कास खालामनो हायाबा नोंखौ गारा आङो जा मानसिया बेबायदि कमेन्ट हरदों बे गुन्दाखा दासो बिमाजों उन्दुयो बियो गुन्दा लागा बेनो इमोशनल भिडिअआ बेबायदि भिडिअ बानायनायनि थाखायनो मोजां कमेन्ट मोनो नों बिगुद बोसोरेके आरो खासि खालामनानै बे आलु दरनैखौलाय मा खालामगोन नोंलाय ना अराव मेनानै जागोन आरो मा होनबावदों दासिमबो बिमाजों उन्दुग्रा हाब बिमाजों उन्दुनायालाय मा जाखो ना नों गोदो बिमाजों उन्दुआखैमोन आथिया नों जोनोम जानाय लोगो लोगोनो बिफानाव संग्राय बिनानै फालें सिङाव हारसिङै उन्दुना थाहैदोंमोन ना आरो बे सेंग्राफ्राबो बिगुरनि जाला मानला कमेन्ट खालामलाबायखानाङा नङाबा बे आब'जों मार्बला हासिनानै लाखिजागोन मिथिबाय हारामिफोर So, नोंसोरथ' अनेक रोखोमनि नखल लानायफोरखौ नुबोखाबाय जानांगौ सोरबा आन्डारपेन्ट सिङाव लायो सोरबा दख'ना सिङाव सोनानै लायो आरो सोरबाथ' मालावनो लिरनानै लाबावोसो नाथाय आं नोंसिनो दिनै कर'ना टाइमनि नखल लानायनि आइडिया देखायगोन मिथिबाय भाई मुझे मारो Oh no मालाय एफा मोजां नखल लानायखौनो हमबायसो very sad जारौ very sad आरो बे मेडामखौथ' सात गाथोननि थरथिंबा दै खांनानै थुखैनांगौ बे हेन्डशट आरो मा सानदोंमोन नों जारौ खुगायाव प्रेगनेन्ट जानाय बायदि लेखा बिलाइखौ सोनानै लाबा रावबो नुनाय नङा बायदि मोनदोंमोन नामा बे हेन्डशट मास्टारखौ मा सानदोंमोन नोंलाय बे ओरैनो बुरियाखै बिगुर नोंसोरबायदि हारामि नखल लाग्राफोरखौ हमनानैसो बुरिदों मिथिबाय आरो आं नोंनो फ्रियावनो मोनसे गियान होनो नागिरबावदोंसो मालाबाबो नों नखलखौ ब्लाउस सिङाव सोनानै दाला हौवा मास्टारा हमबा जारला जागोन मिथिबाय हेलौ मा उरु नोंलाय ओइ न'आव ओइ जाङिया बोरो आंना आं मिथियाना मा मिथिया बे दान्दायाव फोराननाय जाङियाहाय गोमादों बेखौ नों मिथियाबा सोर मिथिगोन हो आं मारै मिथिनांगौब्रा मानो मिथिया बेबादि नङालै आं नोंखौ मिथिखाथारदो बे जायखौ नोंनो लांखाथारदो बे बोसोरके बिसिबांनि जाङिमोनलै बेलाय सानजौफुनि 12टायाव 120 थाखानि रिसार्ज सोनानै सोंहरलायनो आरो मोजाङै थाल लाबाय खाथि खालायावथ' सिख्लाफोर गैया नालाय बे बिसोरबो आजिखालि लानानै थाङो जिन्स लंपेन्ट गस्ला गामसा गासिखौबो गानजोबखायो ओरैनोबा दाना होमबाथ' बे आन्डारपेन्टआलाय मा गिदिर खोथा गानबाबो रावबो नुखाया सिङावसो थायो ना मा होनो बे जाङियाहाय खिथु थोंजों जिबफुंनाय दङ बे जाङिखौ नोंनो लांथारदों मा खिथु सिदा गब्लं भाई बे मा लाइनाव थांगासिनो दं नोङो फंबाय हा मजा लेरा ना बेन्सट टपाटप सानसेयाव खनबेसे लायो फंबाय दाउला बारा लानाङा जिरायनोबो हानाय नङाबा बिगुर मिथिबाय मा पार्टी बेन्सट एड्रेसखौ दानो हर आंनो थांगासिनो दं आङो प्रप'जल लानानै आरो मा जुमाय गोजा लोंनाय बेलाय आंखौ खोन्थाहरना साना लानानै लोंगोन ज'नो गानसो सोना होनांगौमोन लोंबाव दे
लावरेखाबाल एकदम हानिसिं जानो नागिरथारदों जेब्ला बे भिडिअखौ नोमाया नुगोन ना अब्ला गैला नोङो बेनसद नोंनि बै एव होनलायनाय आसि मोननैखौ हास'नानै हानिसिंनि खियाव फोनलानानै गन्थं गुदुङाव सोना होजागोन नों मिथिबाय बिगुरनि गोदो सिख्लाफोरा ब्रेकआप जायोमोनबा साननै सानथाम ओंखामखौनो जालायलायामोन नाथाय दानिया बाब्रे बाब बुंनोनो नांला गुफुर दैस्रां गोजा बेबायदिसो नागिरसै दाना बाय द वे दिनैनि थाखाय जाबायलै आंहाबो खयनाफारा गामियाव गार्लफ्रेन्ड नागिरनो थांनांगौ जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालामदो आरो मोजां मोनाखैबा कमेन्टआव रायहरदो स' बाय बाय फाग्लाफोर see you very soon thanks for watching